Hello लोगोफोर गुड मर्निं टू एवरीवन वेलकम टू बैक माय राजु डांस यूट्यूब चैनल आं दायो फैलायबाय नोंथांमोननि सिगाङाव मोनसे माने दिनै आरोना जोंहा माने धरणी रामसियारि फंबायनि हाबा दिनै माने गोथार जुलि आरोना बेखौनो आं मोनसे मोजां माने बिथांमोनहा उनावहाय गावसोरनि माबा महरै थालांथोंसै आं बेखौनो दिनैहाय बिथांमोनखौहाय माने बिथांमोननि गोथार जुलिखौ आरोना मोजाङै आं फारसेनिफ्राय फारि फारि दिन्थिलांनोसै आरोना नोंथांमोना आंजों थांफाबाय थादो बे जाहैबाय जोंहा 2 नं सनापुर माने भालागुरि होनबाबो मिथियो आरोना बिथांमोननि गामिया ओमफ्राय जाहैबाय जोंहा फंबायनि हिन्जावनिया जाहैबाय सुदेम बसुमतारी गोजाननि आरोना आं बेखौ दायो खिन्थिथ'ला दाहाय आङो खिन्थिसै नोंथांमोना आंजों दिनैबो थांफाबाय थादोलाय दायो हाबा दाननाया लाहार फाहार जासिगोन नोंथांमोना आंजों फारसेनिफ्राय फारि फारि थांफाबाय थादो आंबो बिथांमोन गामियाव फैनाया बिराद गोबावनि उनाव दिनैसो फैबाय माने ओरैनोथ' जेनेबा जों फंबायजोंहाय रिलेसनाव थालायबाय थायो थेवब्लाबो माने बिथांनिजोंहाय गामियाव फैनाया आरो बिथांनि न'आव फैनाया दिनैसो फार्स्ट टाइम नोंथांमोना थांबाय थादो आंजोंहाय बिथांनि हाबा दानायखौ आङो नोंथांमोननो फारसेनिफ्राय फारि फारि दिन्थिलांबाय थानोसै आरोना हाबफैबाय गेटआव बे आरो गेटआ बिदि बानायदों ओमफ्राय सिङाव दायो हाबा दाननाय हाबाफारिया जासिगोन आरो टाइमा जासिगोन ओरैजाय माखासे संनाय खावनाय लाहार फाहार खालामदों आं बेखौबो दाहाय एसे खिन्थिगोन फार्स्ट टाइम ओरै थांगोरनि सिङावहाय ओरैजाय नै बिसोरो दासो माने डेक'रेसन बानायबाय दं आरो बिसोर जाहैबाय गेटनि डेक'रेसन खालामग्रा बायदि मोनदां ओरैजाय आं दायो हाबफैबाय सिङावहाय दासो नै मानसिफ्रा रेडि बिसोर जाहैबाय आनसलिकनि लाबोदों जाहैबाय हाबा दानग्रा ओरैजाय नै रेडि जाबाय दायो मा होनो बैराथिफोरखौ रायसनखांबाय आरोखि नै रेडि जाबायखि दायो गेटखौ एसे मोजां खिन्थिनोसै आङो मोनदों दा गेटआ गेटथ' नङा इयो मन्दप फुजा मन्दप आरो नै एसे मोजां खिन्थिनि ओरैजाय माने एसे बेलेग स्टाइलाव बानायनाय जादों आरोखि गोजौ गाहाय नामाथाय माने हाबा दानायनि सिगां मावग्रा सावग्राफ्रा ओंखाम जानाय जायो आरो फार्स्ट टाइम बेखौ एसे खिन्थिग्रोनोसै बिसोर जाहैबाय नै मैगं हाग्राफ्रा बेबायदि माने बिसोरो लागबाग माने मैगंखौ हाखांबाय जानांगौ नै दायो माने सुनो लांसिगोन आरोखि ओमफ्राय दायो माने संग्राफ्रा माने आलासिफोरखौ जाहोनो थाखाय बिसोर माने जाग्रोनाय जायो बिसोर जाहैबाय नै बिसोर जाहैबाय न'निबो जानो हागौ मानसिफ्रा नों मा जायो हिन्जाव गोदाननि हौवा गोदाननि बिब' हिन्जाव गोदाननि बिब' ना हौवा गोदाननि बिब' आदसा ओमफ्राय खावना लाबोखो नोङो ओमफ्राय खावना लाबोखो बरपेटा खावना लाबोनाया खारसन फैनायब्रा खारसन फैदोंसो नंगौ ना हिन्जाव सिख्ला बेनो होमबालाय माथो खारसनदों जालायखो खारसन फैदों नै बिसोर जाहैबाय माने एक्टर आरो एक्ट्रिस बिसोरबो जाहैबाय माने बे बिमादै जायो नङा नोंसोर सानैया एक्टर एक्ट्रिसफ्रा बिमादै ओमफ्राय बे नोंनि प्राइम मिनिस्टारा सोर बे बिब' आदसा माने फरियालैनो माने नोंस्राथ' हाबायाथ' जायाखैलै हाबा जायैनि सिगां सोर ओंखाम मोनजायामोन ना जाग्रोबाय मोनजानाय नङामोनलै नायथारा ओरैजाय नै बिसोरबो जाहैबाय गोथावथार जादों माथो हाबा जायागारा जाखाबाय बिसोरो ओरैजाय नै माखौ नुवा जालायखो माखौ नुवा हिन्जाव गोदानखौ नुवा ना माखौ नुवा ओइ मा जालायखो ओरैजाय नै हाबा जायगानि सिगां ओंखाम जाबाय सोरनि हाबा जादों आदा धरणी आइयो बाजैया माबायदि मोजां ना मोजांथार नों मा जायो बाजै माबायदि बाजैया माबायदि मोजां गुफुर गावदां नों मा जायो नोंबो बाजैयानो मोजां ना बाजैया आं नुवाखै दै ओरैजाय ओमफ्राय संग्राफोरखौ एसे खिन्थिनोसै फार्स्ट टाइम बिनि उनावहाय ओमफ्राय दाहाय लास्टआव माने मा जाहैबाय हाबा दाननायखौ खिन्थिनोसै नैबे जाहैबाय जा देउरिया माने रेडि जाबायना हाबा दाननो रेडि जाबायना रेडि चलो आङो दाहाय खिन्थिनोसै ओरैजाय जोंना नैबे जाहैबाय बिराद गोबाव उनाव दिनै आं नैबेखौहाय लोगो मोनबाय बे जाबाय नै क्लास फ्रेन्डमोन आरोना हेलौ मोजां ना नोंना मा बिबानाव दै आदसा दै सरनायावसो बिदि आरोना ओरैजाय माने दायो स्टार्टिंसो जादों ना आदा स्टार्टिंसो बेदर नायदों आदसा आं दाहाय टेस्टिं खालामसै माबायदि गोथाव जायोना गोथाव जाया नङा होमबा दायो नै आं दहायनो खोन्थाखादों नङा होमबा दायो माने हाबा दानखांनायनि सिगां रायजोफोरखौ जाहोनो थाखाय बिथांमोना जाग्रोनानै लानानै दायो ओमफ्राय देहाफोरखौ जानानै लानानै मुसफुट खालामनानै दायो रायजोफोरखौ जाहोनो थाखाय लाहार फाहार खालामबाय आरो बिथांमोना नै
रेडि माने लाइन आरोना बेयाव मा संगोन गावसोरसो मिथिगौ ओमफ्राय ओरैजाय माने बेदरा अलरेडि सफैखाबाय माने द्रोद्रो सफैगोन माइरंआबो सफैखाबाय ओमफ्राय इयावहाय नै ओंखाम दोनग्रा दास्लाबनाय उखुन्दै आं थानो हायाखै उखुन्दैयाव बे जाहैबाय ओंखाम दोनग्रा नै इयाव बानायबाय दङ ओरैजायहाय माने गासिबो दै गुदुंखौ फुदुंग्रोदों खिन्थु अबाव मा जानगोन अबाव मा संगोन बेखौ माने गावसोरसो मिथिसिगोन आरोखि संग्राफ्रासो नङा होमबा नाय मोजाङा नोंसोर गामिनि गोजा ना गासिबो गामिनि गोजा आदसा दङ आरो ना आदसा थिगासे आंबो दाहाय जानायखौ टेस्टिं खालामनोसै खिन्थिलांसै नङा होमबा आङो दायो गेटनिफ्राय फैनानै नै उखुन्दै हाबदों मा जाहैबाय आङो दायो हाबा दानायखौसो दिन्थिनोसै माने जोंनि माखासे बाथौ हारिनि नेमावहाय हाबाखौ दाननाय जागोन आरो ना बेखौ एसे आङो खिन्थिनोसै नोंथांमोना आंजों थांफाबाय थादो ओरैजायहाय बेखौहाय एसे खिन्थिनि र' इसोर जाहैबाय माने सिख्ला गाज्ला इसोर जाहैबाय सिख्लाफोर बिलाहि हादों ना आदसा माजों संगोन बेखौलाय नाजों ना नोंसोरलाय बहा गामिनि औ बे गामिनि माथो मानसिफोरलाय बबेबा गोजानसो बायदि नुदां नैबे बहानिबासो ठीक আছে दायो माखासे खिन्थिबाय नङा होमबा नोंथांमोना दायो थांफादो आङो दायो हाबा दानायखौ एसे मोजां खिन्थिनोसै नोंथांमोनाथ' सानदों जानांगौ हिन्जाव गोदानखौलाय माथो हौवा गोदानखौलाय माथो दाबो खिन्थादियालै होननानै ना आं एबार दायो हिन्जाव गोदान आरो हौवा गोदानखौ आङो दिन्थिनोसै नोंथांमोना आंजों थांफाबाय थादो चलो आदसा एबार दायो नै हिन्जाव गोदानखौ बरायना लायसिगोन आरो ना दायो नै हिन्जाव गोदानखौ बरायना लाबोनो थाखाय रेडि बिसोर जाहैबाय बैराखि ना मा नोंसोरखौ बैराथि ना बैराथि आदसा बिसोर जाहैबाय बैराथि आङो दायो सिगाङाव हाबोसै हिन्जाव गोदाना बहा दंथाय आयौ माखौ दावरावलाय नैबे जाहैबाय बार'लाम्फा मा होनोमोनलाय माबाखौ हौवा गोदान थाग्राखौ मा होनोमोनलाय बार'लाम्फा हा बार'लाम्फा मिथुखौलाखौनो लाफा सोरानलायसो नैबे जाहैबाय जोंना फंबाया नै दिनै माने फंबायनि गोथार जुलि जोंना हिन्जाव गोदाना लागबाग बेनो जानांगौ आंथ' नुफेराखैमोन नालाय ओमफ्राय ओरैजा लाफा सोरि फोरो नै फंबाया जाहैबाय सिनाय जानांगौ फंबायखौ लाफा सोरिखौ बारा सिनायासै दे आङो सोरबा जुदि सिनायबा कमेन्ट बक्सआव लिरना हरनो दाबावदो हा नोंसिनि आदसा दायो आं मोजां खिन्थिनोसै नोंथांमोनखौ दै नायलांबाय थादो नै हिन्जाव गोदान हौवा गोदानखौ बरायनाय लाबोबाय फैबाय नै धेमाजि जिल्ला मेलेबारि पन्चायतनि सिङाव थानाय 2 नं सलामपुर गामिनि दिनैनि बे गोथार जुलिखौ गोथारै साजायनाय जाफुंसार होनो हानाय मान गोनां न'खरनि गासै फोलेरफोर आरो बे गामि दैदेनगिरि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे मेलेमजिबि रायजो राजा आरोबाव आंजों फैफानो हानाय गासै बाथौसा गुरु नोंथांमोन आरो लोगोसे आइ माइनाव लाइमोन लोगो नोंथांमोन धरणी रामसियारि आरो सुदेम बसुमतारिनि गोथार जुलिनि सम जानानै फैनाय लोगो लोगोनो जों दिनैनि गोथार जुलिनि हाबाफारिखौ जागायनो आखायाव लाबाय
जाथि बंश बाय बाहागि गामिनि बयजोंबो अनलायनानै रायजोखौ गोजोनै जालांबाय थानो गाहाय आफा बोराइ बाथौ जिउमा गोलाव खालामनांगोन गाहाय Kalian saling bentar lagi. Aha, ini ada labu. Ini bisa saya aku. जोनोम गिरि बिमा बिफा गुरुखौ खुलुमनो नागिरदों बिनि ओंथियानो जाहैबाय बिमा बिफाया अननायनि गेजेरजों फिसाफोरखौ जोनोम होयो बे बिलादाता बुहुम संसारखौ नुसारहोयो बिनि थाखायनो दिनै बिमा बिफाया फिसाफोरनो बोर सारस्रिगोन दायगेना गोरोन्थि मावफ्लांदोंब्ला निमाहा होगोन आरो फिसाफोरा दिनै बिमा बिफानाव बोर बिख'नानै लागोन बिमा बिफानि सायाव जोनोम होनायनि थाखाय साबायखर बावगोन बिमा बिफाखौ आरो लोगोसे बिमा बिफानि सायाव मालाबा अगेन गिना आखु दिन्थिफ्लाङो बिमा बिफाखौ रायफ्लाङो मालाबा आखाइबो दिखोफ्लाङो बेखौ दिनै फिसाफोरा बिमा बिफानाव बोर बिख'नानै लागोन आरो बिमा बिफाया निमाहा होनायजों लोगोसे बे मुलुग संसाराव थांनानै थानो थाखाय गरसे गरनै आदार नागिरनानै न'खर खुंनो थाखाय दिनैनिफ्राय बोर सारस्रिना होगोन उदां खालामनानै होगोन बिनि ओंथिया बेनो गय फाथैखौ खाथियाव दोननानै आथिं हमनानै आइ आफा दिनै जों नोंसोरखौ गय जरा फाथै जरा होनानै खुलुमबाय बोरजों सारस्रिनानै हरदो बे मुलुग संसाराव जोंनो बडिगार्ड गोजोनै जालांनाय बे जाबाय हौवा गोदाननि बडिगार्ड बे जाबाय हिन्जाव गोदाननि बडिगार्ड न'खरनि बिदा फंबाय बिब' जायगाखौ सोलाय सानैबो नों ओरै नोंसोरनि गोसो गोरबोजों हानायमानि फिसाफोरनो बोर होदों बिसोरो सारस्रिना फैयै फैयै हाबाया जोंना जोब्बाय हाबा दाननाया माखासे जोंहा बाथौ धोरोमनि माखासे नेम निथि हाबा दाननाय बेखौ आं नोंथांमोननो खिन्थिबाय ओमफ्राय दायो हाबा दानखांनायनि उनावहाय बिनिफ्राय जोङो नमा न'आव सोसिगोन नमा न'ना मा न'आव सोयोथाय नमा न'आव ना नमा न'आव सोनानै लांसिगोन बिनि उनावहायसो जोङो हाबा दानखांनायनि उनावहाय जोङो रिसेपसना एबार जोङो रिसेपसनखौ आरोबाव
जाबायदि जोङो माने मानसि लेंहरदोंमोन ना बिथांमोना फैनानै आरो बिथांमोनखौहाय आरो सनमान लाफैबावसिगोन आरोखि आं दायो बेखौनो खिन्थिबाय दायो आं जुदि हायोब्ला नोंथांमोननो माने दाहाय माखासे रिसेपसनफोरखौबो एसे खिन्थिनो नाजानोसै दाथ' आङो फुंनिफ्रायनो फैनानै माखासे नेम निथि दहायबो माने संग्रा खावग्रा माखासे गामिनि जाग्रानाय माग्रानायफोरखौ एसे खिन्थिग्रोबाय आङो ओमफ्राय दाथ' माने टटेलि हाबायाथ' दाननायाथ' जाखाबाय जाखांनायनि उनावहाय दायो माने लास्ट एन्डिंआव बिसोरखौ बिथांमोनखौ हाबा दानखांनानै जोबखांनानै बिथांमोननाव सिङाव सोनानै दोननानै आंखौ नेक्स्ट आरो बिथांमोनखौ बेयावहाय नैबेयाव दोन्दोंना बेयाव साजायनानै आंखौ फज'फैफिनसिगोन आरोखि थिगासे आरोबाव नोंथांमोना थांफाबाव आं दायो बिथांमोनखौ न' सिङाव सोनायखौ एसे खिन्थिनोसै नङा होमबा सोलौ आरोबाव दसे थांफाबावदो नोंथांमोनहा नैबे जाहैबाय जोबथा बर'नि आसारखान्थि नेमखान्थियाव माइनाव दैखांनाय होनना बुङो बेखौ माइनावखौ दिनै हिनजाव गोदाना गोथार न'आव बरायनानै इसिङाव लांनाय जासिगोन दोनहैनाय जासिगोन माइनाव महरै दिनैनिफ्राय इसिं अखङाव हाबनो थाखाय नैबेनो जोंनि फोरमान आरो माने खेबबागिरिसिम जाहैबाय Ayo mainaw puri दायो माने जोबनाय दायो न' फारसे न' सिङाव सोनानै दोननोसै आरो माइनावखौ थिगासे लोगोफोर आङो नोंथांमोननो जा बाथौ धोरोमनि माखासे हाबा दानाय नेमफोरखौ खिन्थिबाय नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनदोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना होदो दिनै भिडिअखौ आं बेखिनियाव दोनथ'बाय अके बाय बाय